20,000 কিমান সোমাইছে 22,000 দুর্গা পূজার আগে আগে উঠাই বহুত ভাল লাগছে চলিৰ কাৰণে কাপোৰ নিবা পাৰি মোৰ 20,000 সোমাইছে আপোনাৰ 20,000 হঠাৎ পইচা সোমালে ভাল লাগিছে পইচা সোমাইছে ভাল লাগছে हाय हेलो लोगोफोर आरो आं दायो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे आरो गोदान भिडिअ लानानै फैबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोंला नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौ सोरनिबा फेसबुकफोरावहाय नङाब्ला निउस रादाबफोरावहाय नुखाबायबो जानो हागौ बेयो दायो गोबांयावनो भाइरेल जागासिनो दङ जाबोगासिनो दङ आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोंला आं बे समावहाय नोंथांमोना जुदि गोबां सुबुङानो जुदि नुवाखैब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो आं दायो नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय गोबाव बुखिनानै पेक खालामबाय थालासै सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदेरनोसै नोंथांमोनाल' भिडिअखौ स्किप खालामनाङा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर थ' दे बिदिब्ला नायलांदो थ' लोगोफोर बे समावहाय 1 लाखनि बांसिननि सुबुंनावहाय हरखाबै बोरै राङा हाबफैखो गावनि एकाउन्टाव नङा होमब्ला लोगोफोरा आसुरित जाथावना बिसास खालायाखैबो जानो हागौ आरोना लोगोफोर नोंथांमोननि सेरावहाय आं प्रुफ देखायगोन मानो होननानै बुङोब्ला जाय सुबुंनियावहाय बेफोरबायदि राङा हरखाबै हाबफैदों बिथांमोना दिनै बेंकआव थांनानै फैसा बहरनो थाखाय बिथांमोना लाइन जानानै दङ आरोना लोगोफोर आसुरित जाथावना गोबां सुबुंनियावनो हाबदों दिनै 1 लाखनिख्रुइबो बांसिन सुबुंनियाव हाबदों होननानै बुंदों आरोना लोगोफोर माने खम जानो थाखाय माने हाबनायनिख्रुइ हाबलांदों गोबां सुबुंनियावनो बारायलांनायनिख्रुइ बारायलांबाय थादों आरोना लोगोफोर गोबां सुबुंनियावनो मेक्सिमाम सासे सुबुंनियाव 20,000 नङाब्ला 20,000नियानो मेक्सिमाम खम होनना बुंदों आरोना 20,000आनो लास्ट बिनिख्रुइबो बांसिनानो हाबदों होननानै बुंदों आरोना लोगोफोर गोबां सुबुंनियावनो मेक्सिमाम लास्टआनो 20,000नि आबाव गोजासो बांसिनानो हाबदों होनना बुंदों आरोना लोगोफोरथ' गोबां सुबुङानो दिनै बे फैसाखौ हरखाबै बोरै हाबखो सोर हाबखो बिथांमोनाबो मिथिया आरो जितु बेंकआव खामानि मावग्रा बिथांमोनाबो मिथिया होननानै बुंदों आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोंला बे समावहाय नोंथांमोना प्रुफ लानो थाखाय आं नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअनि क्लिपखौ आं देखायलांना होनो आरोना लोगोफोर नोंथांमोनाल' स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर थ' बिदिबा नायलांदो কিমান উলিয়ালে 20,000 আপোনাৰ কিমান সোমাইছে 22,000 22,000 টকা সোমাইছিল হঠাৎ এই ধৰণে পইচা সোমালে ভাল লাগিছে ভাল লাগিছে বহুত ভাল লাগিছে কিহৰ পইচা গম পাইছে নে নাই গম পোৱা নাই বেংকৰ মানুহেও গম নাপায় কি কৈছে বেংকৰ মানুহে একাউণ্টটো বহিটো চাবলৈ দিছো কৈছে পইচা সোমাইছে কিহৰ আমিও সোধা নাই টকাটো উলিয়াই ললো আৰু পাইছে যেহেতু ভাল লাগিছে পাইছো যেহেতু ভাল লাগিছে কি কৰিব সেই পইচা লাগিব আৰু পূজাও আহি আছে দুৰ্গা পূজা আহি আছে আৰু কাৰ সোমাইছে আপোনাৰ অঞ্চলত আছে বহুত কেইজনী আছে কেইগৰাকী আছে এই মুহূৰ্তত কেইগৰাকী আছে আপুনি ফৰ্ম ফিল আপে কৰি আছে পইচা উলিয়াবই এতিয়া কি ক'ব ভাল লাগছে আৰু ইমান এটা পইচা পাইছো নাই হয় না নহয় চৰকাৰে দিছে আপোনাৰ কিমান সোমাইছে মোৰ 18,000 18,000 কি কৰিব 18,000 মই অলপ চৰকাৰী ঘৰো পাইছো অলপ আধৰুৱা কাম আছে সেইখিনিও কৰিম আৰু ল'ৰা ছোৱালী দুটা আছে তাহাকো কাপোৰ কানি দিম অলপ আপুনিও গম নাপায় কোনে সোমাই দিছে পইচা গম নাপাওঁ মই কম্পিউটাৰত চাইছিলো কম্পিউটাৰত সোধাতে কৈছে ক'ব নোৱাৰো এনেকে কৈছে গম নাপায় আপুনি কিমান পাইছে মই 20,000 পাইছো আপুনিও 20,000 টকা হঠাৎ পইচা সোমালে ভাল লাগিছে হঠাৎ পইচা উঠিছে ভাল লাগছে বহুত বাকী কাৰ সোমাইছে আমাৰ ইয়াতে বহুতৰে উঠিছে 20,000 মোৰ হঠাৎ যে সোমাল পূজাৰ আগে আগে এই ধৰণে পইচা সোমাইছে দুৰ্গা পূজাৰ আগে আগে উঠাই বহুত ভাল লাগছে চলিৰ কাৰণে কাপোৰ নিবা পাৰিম সেই গ্ৰাহকসকলে তেওঁলোকে ইয়াত দীঘলীয়া শাৰী পাতি তেওঁলোকে নিজৰ একাউণ্ট পৰীক্ষা মোৰ 20,000 সোমাইছে আপোনাৰ 20,000 হঠাৎ পইচা সোমালে ভাল লাগিছে পইচা সোমাইছে ভাল লাগছে ক'ত পশ্চিম গবৰা দল ক'ত পশ্চিম গবৰা দল হয় কি কৰিব পইচা এতিয়া পইচাটো পূজাৰ চলিৰ কাপোৰ দিম আৰু অলপ আধৰুৱা কাম আছে কৰিম थ' लोगोफोर बेनोमोन भिडिअ निश्चय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै निश्चय बुजि मोनखाबाय थारैनो नंमारगौ नङा होमब्ला लोगोफोर हरखाबै बोरै आरो मा कारननि थाखाय सोर सुबुङाहाय माबायदियैहाय बिथांमोननि एकाउन्टाव बेफोरबायदि फैसा हाबफैखो आरो सोना होखो आरोना लोगोफोर रावबो सुबुङानो मिन्थिया रावबो जितु एकाउन्ट हल्डार बिथांमोनाबो मिन्थिया आरोना लोगोफोर बेंकआव थांनानै बिथांमोना स्टेटमेन्ट खालामनानै नायबाय अब्लाबो मिन्थिया आरोना सोर सुबुङाहाय सोनानै होदों माबायदियै हाबफैदों मा कारननि थाखाय हाबफैदों बिथांमोना रावबो सुबुङानो मिथिया जास्ट बिथांमोनाल' हाबदों चेक खालामदों आरो हाबदोंबा बहरनानै लाबोदों आरोना दिनै बिथांमोननि गोबां सुबुंनियावनो मेक्सिमाम 20,000 हाबदों बिथांमोना दायो गोबां खुसि जादों आरोना लोगोफोर मानो होननानै बुङोबा गोबां सुबुंनियावनो दुखिया सुबुं गोजा नालाय ओंखायनो बिथांमोना जेनेबा गावनि एसे एनै मावनो गोनां आद्रा थानाय खामानिया दिनै जाफुंसिगोन जोंखौ गोजौनि उपरबालाया जोंखौ नायसन हरदों होननानै बेफोरबायदि सानना लादों आरोना लोगोफोर दायो किसुमानाहाय थ' लोगोफोर जायखियानो जादोंला आरो बिथांमोना ओरैबायदि मोनसे गोजोननाय बाथ्राबो फोरमायदों आरोना थ'
दायो जोंनि आसामावल' नङा गोबां माबायावनो जोंनि भारतावनो दायो मोनसे फेस्टिभेल फैगासिनो दङ जायखौ बुङो जों दुर्गा फुजा गोबां सुबुङानो मिथिखायो नङा होमबा दुर्गा फुजा फैगासिनो दङ बेयाव दुर्गा फुजायाव जोङो उन्दैफोरनो गाननो जोमनो बायनो होनो हागोन बिथांमोनखौ एसे खुसि खालामहोनो हागोन होननानै बिथांमोना गोबां फेमिलिफ्रा एसे खुसि मोनदों आरोना लोगोफोर आसुरित सानथावना नङा होमब्ला हरखाबै बेफोरबायदि सोर सुबुङा मा सोना होखो मा खारननि थाखाय सोना होखो बबे लिंकनिफ्राय सोना होखो रावबो मिथियाना आंबो सानोमोन दिनै आंनि एकाउन्टाव बेफोरबायदि हाबनायबा नाथाय जोंहा आनलाकि लोगोफोर आनलाकि आंनि एकाउन्टाव हाबाखै आंबो चेक खालामनो नागिरदों मैयानिफ्राय दाखालिनिफ्राय चेक खालामना नायगासिनो दङ नाथाय आंनि एकाउन्टाव हाबाखै आरोना लोगोफोर ग्रामिन बिकास बेंकआवसो हाबदों होनदों लोगोफोर जाय सुबुंनियानो ग्रामिन बिकासनि बेंकनि एकाउन्ट दङ बिथांमोना थांनानै लेट खालामनाङा बेंकआव थांनानै चेक खालामनानै हाबनोबो हागौ नोंथांमोनाबो आरो नोंथांमोनखौ आं बयखौबो खावलायो नोंथांमोना जुदि नैबे मोनसे भिडिअखौ नायदोंब्ला बेसे हायो सुबुंनि सेयार खालाम मानो होनना बुङोबा गोबां सुबुंफोरानो इनफरमेसन मोनाखैबो जानो हागौ आरो ना ओंखायनो जेनेबा नैबे आंनि भिडिअखौ नोंथांमोना जुदि नायदोंब्ला हाजासिम सेयार खालाम जाय सुबुङानोखि इनफरमेसन मोनाखै बिथांनियाव नैबे मोनसे भिडिअआ सहैनानै बिथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोनथियो आरोना लोगोफोर थ' लोगोफोर आं बे समावहाय नोंथांमोननि सेरावहाय आरो बिनिख्रुइ भिडिअखौ गोलाव फोलावनो होननानै सानाखै बेखिनियावनो आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो फिन खेबसे बुंबावो नोंथांमोनखौ आङो हाजासिम सेयार खालाम आरो लाइक कमेन्ट खालामदो आरो बै खनायाव थानाय बेल आइकनखौबो नोंथांमोना दाबायना होदो जाहाथे आं आरो गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनियाव फिन खेबसे नटिफिकेसना सहैयो आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय